जयनिं जानायनि गुबै थांखियानो जाबाय मोनसेल' राहा लामा दं बिटिसि आरो बर' रायजोखौ फोथांनानै लाखिनायाव हाग्रामा महिलारिखौ सिफ खालामनांगौनि गोनांथार बेनिखायनो आं जयनिं जाफैदों। जयेन जाफैनायनि मेन उद्देश्यआ जाबाय हाग्रामा महिलारि सारखौ सिफ खालामनाया बहुत गोनां बे कारनाव आं जयेन जाफैदों। दिनै आं न'आव फैनानै गोबां रायजो राजाफोरनि दुखु खस्थ'खौ नुनानै आरो जोंनि ओनसोलनि मोनसेबो जौगानायखौ नुयैयाव दिनै आं BPF दोलोआव जयनिं जादों। दिनै न'आव फैनानै गोबां रायजोनि दुखु दाहाखौ नुनानै आरो जोंनि ओनसोलनि आनडेभेलपखौ जों नुनानै दिनै आं रायजो राजानि गाबखांनायखौ नुनानै आङो बे कारनाव आं जयेन जाफैदों। सासे एक्स पेरामिलिटारि फर्सनि सासे सोद्रोमा कमल कुमार दैमारिया भलन्टियार रिटायार्ड जानानै BPF आव जयनिं जादों। बेबादि बारग' DFO अफिसार रिटायार्ड ACS अफिसार गोबां BPF आव जयनिं लानायखौ नुनो मोन्दों। BPF दोलोखौ थारैनो हेफाजाब खालामनो हाजार सुबुङा सिगां फारसे आवगायबोनायखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बेबादिनो दिनै क'क्राझार जिल्लानि आर'नाइ रिजर्टआव फैनानै भारतनि एक्स पेरामिलिटारि फर्सनि सासे सोद्रोमा कमल कुमार दैमारिया भलन्टियार रिटायार्ड जानानै BPF आव जुगदान जानायखौ नुनो मोननाय जादों। औ नंगौ, आं दिनै क'क्राझार जिल्लायाव आर'नाइ रिजर्टआव फैनानै पार्सनेलि आं जयेन जाफैनायनि मेन उद्देश्यआ जाबाय एकमात्र जोङो मोनसेल' राहा लामा दङ जे बिटिसि आरो बर' रायजोखौ फोथांनानै लाखिनाया जोङो हाग्रामा महिलारि सारखौ सिफ खालामनाया बहुत गोनां बे कारनाव आं जयेन जाफैदों। आङो 2003निफ्राय फेब्रुवारि दाननिफ्राय आं दिनैसिम 21 बोसोर आं पारामिलिटारि फर्सआव मावना फैबाय मेजर रेंकआव। आं दिनै न'आव फैनानै गोबां रायजोनि दुखु दाहाखौ नुनानै आरो जोंनि ओनसोलनि आनडेभेलपखौ जों नुनानै दिनै आं रायजो राजानि गाबखांनायखौ नुनानै आङो जोंनि ओनसोल आरो बर' रायजो राजा आरो बिटिसिनिखौ बासायनायनि थाखाय आं BPF आव जयेन जानानै हाग्रामा महिलारि सारजों सापर्ट होनायनि थाखाय आं जथेस्थ' गावनि गोसोखौ खुसियै गनायनाय जाबाय। बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453
967183 9678616741 आरो 78962981145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।